खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे गोग्गाथाव रादाब। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिलफाजि गामिनि बिफा रबिन्द्र बसुमतारी आरो बिमा लक्ष्मी बसुमतारीनि अनजालु फिसाज्ला इन्द्रबोसन बसुमतारीया डक्टर अफ फिलसफी PhD खौ उथ्रिनो हाबाय। बिथाङा उन्दैनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै गसाइगाव दखरा एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुजों 2010 मायथाइयाव फरायजादोंमोन। बिथाङा HS खौ बिगियान आयदायाव आरो BSc खौ बटानि मेजर लानानै क'क्राझार सरकारि फरायसालिमा आरो MSc खौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय उथ्रिसारना CIT आव बटानि आयदा लानानै PhD खौ बड'लेण्डनि बिखायाव थानाय CIT निफ्राय उथ्रियो। क'क्राझार जिल्लायाव पुलिसनि इनकाउन्टाराव सानै गेल'अ सोद्रोमानि जिउ खहा। बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव थानाय चक्रशिला मावरिया गाव गामियाव मैया सानजौफुनि समाव पुलिस आरो गेल'अनि गेजेराव गोख्रों गावलायनाय जाथाय। बे गावलायनायाव सानै गेल'अनि सोद्रोमाफोरा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय गेल'अनि सानै सोद्रोमाफोरखौ अभिजित टेका, निपुन राय होननानै सिनायथिनाय जादों। जखम जानाय गेल'अनि सोद्रोमाखौ गणेश बिश्वास होननानै मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय गेल'अनि सोद्रोमाखौ क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। बे इनकाउन्टारनि उनाव क'क्राझार पुलिसआ साथाम गेल'अनि सोद्रोमाफोरखौ हमनो हाबावो। हमजानाय साथाम गेल'अनि सोद्रोमाफोरखौ उदालगुरि जिल्लानि अमलज्योति बिश्वास, रनन्जय लास्कार आरो चिरां जिल्लानि प्रानजित राय होननानै सिनायथिनाय जादों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि कृष्णामणि चुटियाया गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गोब्राब जखम जायो। देंखोगिरि कृष्णामणि चुटियाया नलबारियाव खुंफुंनाय मोनसे कनसार्टनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो नगाव जिल्लानि सामागुरियाव देंखोगिरिनि गारिया गंसे टेम्प'जों सौग्रावो। बे जाथायाव गारि सालायग्राजों लोगोसे देंखोगिरि कृष्णामणि चुटियाया गोब्राब जखम जायो। जखम जानाय सालायग्रा आरो देंखोगिरिखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि पेट्रल पाम्पआव दुथांफोरनि गाग्लोबनायाव पेट्रल पाम्पनि बिगोमा दिपज्योति सिंहआ जखम जायो। साखा खबब्रै गारियाव फैनाय दोलोसे सेंग्रानि बुला बुसि। साखा खबब्रै गारियाव फैनाय सेंग्रानि दोलोआ पेट्रल पाम्पनि मोखाङाव हासुदोंमोन। सिङाव हासुग्रा दं होननानै मिथिहोसेयावबो हासुनायाव पेट्रल पाम्पनि बिगोमाया हेंथा होनायाव सेंग्राफोरा उदखार महर लायो आरो 1000नि थाव सोनानै रां होआलासे खारखोमालाङो आरो उल्था पेट्रल पाम्पनि बिगोमाखौ हुमखि होनानै सेंग्रानि दोलोआ जायखारलाङो। AS16E 1843 नंनि गारिजों थाव सोनो फैदोंमोन सेंग्रानि दोलोआ। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सुंद'बै CCTOAजों मैया क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गोनांथार आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारि, लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बिथांनि मोनसे हानजाया बाहागो लायो। पर्बतजरानि थंसि आमथला गोदान गामि साखाथियाव सासे आइजोखौ खर'आव दाननानै गालांदों। मैया बेलासिनि 1:45 समाव क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि बग्रिबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय थंसि आमथला गामिनि साखाथियाव थानाय हाग्रानि गेजेराव सासे आइजोखौ खर'आव दाननानै गालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला महामाया खामार गामिनि समिदा खातुना फिसाय जहिरुल इस्लामजों लोगोसे बन दाननो थांदोंमोन। बिनि माखासे समनि उनावनो फिसाय जहिरुल इस्लामा न'आव खारबोनानै खौरां होफैयो। बिनि उनाव फिसाया जाथाय जानाय जायगासिम थांनायाव खर'आव दाननानै गालांनाय थासारिखौ नुहैयो। बे जाथायनि उनाव बग्रिबारि पुलिस थानायाव खौरां हरनायाव पुलिसा जाथायसालियाव नुजाथिफैयो। गोब्राब जखम जानाय बिसि समिदा खातुनखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव जोबथा हांबोयो। बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।